सांसा बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। लोगोफोर अखा बोथोरजों जेबो दुब्लियाव खामानि मावनाय लाबोनाय जायाखै आंनिया। बेनिफ्राय आङो दिनै अमानो माबा थास' हानो फैदों आरोना। ओमफ्राय थास' हानाय भिडिअखौनो नोंसोरजों सेयार खालामसै होननानै आङो थास' हानाय भिडिअखौनो लानाय जासिगोन आरोना। नोंथांमोना आंनि बे थास' हानाय भिडिअखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। अखा बोथोरजोंथ' जेबो मावजाया नालाय आं बेखौनो खालामसै आरोना लोगोफोर। आं थास'खौथ' हाखाबाय थायो आरोना। ओमफ्राय दिनै हानायखौनो भिडिअ खालामनोसै। बिदिबा आंनि भिडिअआव जाय बिथांमोना गोदान अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आं बिदिबा दिनैनि थास' हानाय भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना। बिदिबा सोलो sudah अखानि थाखाय एखेबारे दुब्लियाव खामानिखौ मावनो हायाखै आरोना। एखेबारे बिदिनो जाजोबना दङ। उननि भिडिअ देखायगोन आरोना लोगोफोरा आं जोंहानि अमाखौ। ओमफ्राय दिनै थास' हानायखौ देखायनाय जासिगोन आरोना। ओरैबायसा गिदिंबाय आं थास'नि थाखायनो बिराद गिदिंथिंबाय आरोना। आथिङाव सुबा हाबजाबाय आं दिनै बर' बाब्रानो। सेन्देलखौ बबा खुना दोननाय जाथ'योना। बेनिफ्राय जेराव सेन्देलखौ खुनानै थाबायनाय जायोना होमबाना सुवासो ब्र' हाबो। बिराद साबाय आरोना। दायो एरख'नांसिगोन आरोना लोगोफोर। गाइस आं हाखांबायमोन नालाय। बेनिफ्राय मना गांनै लाबोदों नालाय। ओमफ्राय मना मोनसे फुल जाबाय आरोना। ओमफ्राय मोनसेखौ दोननानै मोनसेयाव हानो होननानै थांदोंमोन आरोना। ओमफ्राय एखेबारे बोग्रि सुहाबबाय आरोना। आथिङावनो सेन्देलखौ आङो लांफानो बावगारदों आरोना। गालांफाबाय मोनसे मनादों। ओमफ्राय जा साखाबायलै लोगोफोर। बे दुब्लिखौथ' आं देखायखादों आरोना। ओमफ्राय जोंहाना आंथ' खोन्थादों आरोना। नोंथांमोनाथ' गोजाननिफ्रायसो नुयो नालाय। ओमफ्राय आं दाबो गोजाननिफ्रायनो देखायनाय जागोन आरोना। मानो होनबाथाय दा बेयाव बे हा मोनसेयाव जेबो खामानि मावहैनाय जायाखै आरोना। ओमफ्राय जास्ट दिनै ओरैनो एसे गोजाननिबाबो देखायहरनोसै आरोना लोगोफोर। नायबानो जाबाय आरोना। आं मैगं थिलियाव फैबाय थानाय दुब्लियाथ' नैबेखिनि आरोना। ओमफ्राय आरो बै सिगांनिया लामा मोनसे दंबावोलै लोगोफोर। बेसिम मोनहैयो आरोना। ओमफ्राय नै नायदो बिदिब्ला नै आं थास'खौ बेयाव हाना दोनदो दे। आं
नै सुवा हाबजानाया नैयावनोमोन आरोना लोगोफोर नै बैग्रि बिफां दानफायदोंमोन ओमफ्राय बेयावसो गाबाय आरोना आङो नै बेखिनि हाया जानि गोजा आरोना बै सिमाव लागै आरोना नायदो आं दिनै देखायथारबाय आरोना जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैगासिनो प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं फैथाराखैमोन दे लोगोफोर दिनैसो बेथिं फैदो दे आं ओमफ्राय नै बेखिनिखौथ' नुदो बेनिफ्राय आं मैगं थिलिनिफ्राय खोन्थिबाय थायोमोन नालाय ओमफ्राय बेनिफ्राय बेसिम आरोना ओमफ्राय सिट मोनसेया नै बेनो आरोना सिट मोनसेया नै औवा नुहुरबावदों ना ओमफ्राय आरो बेथिंबो मानसि थाजाबावग्रा दंबावो आरोना बिथा ओमफ्राय स' गाइस बोरनिखौ खोन्थाबानो जाबाय बै सिमाव लागै आरोना बै औवा बेसिमाव लागै नायदो होमबा लोगोफोर फुरा लं आरोना माने डाइरेक्टलि गोलावखा जेबो भेजाल गैया आरोना गाइस मोन आं दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोना माबायसा मोनखो आंनि भिडिअखौ स' गाइस आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बेनिफ्राय बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बिदिबा बाय बाय